मोनसे गोजोनथाव रादाब नोंथांमोननि सेराव दिनै मोनसे गोदान रादाब लाबोनाय जाबाय नोंथांमोननि सेराव गोबाव समनिफ्रायनो माने खिन्थानो साननानै खिन्थानो हायाखैमोन खामानि सोलिबाय दंमोन थ' दिनै नोंथांमोननि सेराव मानो जों भिडिअ लाबोआखैमोन बेखौ खोन्थाना होनोसै आरो मोजां रादाबखौबो खोन्थाखाना होनोसै स' दिनैनिफ्राय नोंथांमोना जोंनि गुबुन मोनसे चेनेलाव AI जों बानायनाय बर'नि लाइभ स्ट'रि नुनो मोनगोन नोंथांमोना नायदो गाहायाव होगोन लिंकखौ आरो लोगोसे नोंथांमोना माबाखौ ट्रेलारखौ नायनानै लादो जुंलारि आच्छा बर' नामा बेफोरबायदि गाज्रि बुस्थुफोरखौ कलेज खाथियाव दाला बे आंनि कलेज नङा अब्लाबो गुबुननि कलेज खाथियावबो दाला जाय गोसो गुदुं नोंथांमोना थांनानै दिनैनो दानो नाहैदो नोंथांमोननि फिडबेकखौ जोंनो खोन्थाहरनो दाबाव आरो स्ट'रिया जागोन AI जों बानायनाय आरो गोबां समनिफ्रायनो बानायबाय थादों आरो गोबां खस्थ' खालामदों स्ट'रिखौ लाबोनो थाखाय नोंथांमोननि सेराव आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनगोन आरो लाब्रा कार्टुनखौ अनसायनाय बायदि अनसायबाय थागोन लाब्रा कार्टुनाबो नोंथांमोननि सेराव फैबायानो थागोन नोंथांमोना जिंगा दासै मानो होनोब्ला जों गोबां खामानि मावबाय दंमोन आरो नोंथांमोननि सेराव जोङो गुड निउसखौ उनाव खोन्थागोन होननानै जों खोन्थायाखैमोन थ' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ फार्स्ट एपिसोडखौ नायदो बिनि उनावहाय माबोरै मोनो जोंनि सेराव खोन्थाहरबानो जाबाय दे थ' बारा गोबाव खालामला अके बाय लोगोफोर लोगो मोनगोन बै मोनसे गुबुन मोनसे चेनेलाव बाय बाय दे होमबालाय सनाफोर फिथरफोर रायजोफोर स्पेसियेलि सेंग्रा सिख्ला लाइमोनफोर बाजैमोनबो